मालानिफ्राय जागोन होनदों आदा फोरमायहरदो एसे 6निफ्राय 9 थारिखसिम 6निफ्राय थाफैगोन फुङाव गलांगोन आदसा औ जायगायाथ' जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल पारिस औ ओरैनो मोनबेसे गामिनिफ्राय फैगोन बेवहाय जोंहा गासै बे पारिस हिसाबै 51टा मन्डली दं 51 आदसा 51टा मन्डली ना औ दे होमबा हामबायसै दा होमबा रायजोफोर नोंथांमोनाथ' नुलांखाबायना माने गोजान गोजान जायगानिफ्राय फैनानै थाफैगोन आरोखि बेवहाय आं दहायबो बुंखांखाबाय आरो दाबो खेबसे बुंबावबाय आरोखि दै माने बे जायगायावहाय थाफैगोन सभानि थाखाय आरो सभाया 6 थारिखनिफ्राय 9 थारिखसिम जागोन बेहाय देरा लुफैनायनि खारना जाहैबाय गोजान जायगानिफ्राय फैनो खस्थ' जायो ओमफ्राय बाव थाफैयोबा जाबाय एसे खस्थ'आ खम जायो आरोखि ना गोजान गोजाननिफ्राय फैनो हास्लाबजोबा टाइम बायदियाव बिनि थाखायनो दा 6 थारिखनिफ्राय जानो गोनां सभाखौ आरोखि ना 6 थारिखनिफ्राय जागोन 9 थारिखसिम दा बे सभाखौ जाफुंहोनो थाखाय गोबां गामिनिफ्राय दाब दाब गामिनिफ्राय फैनानै देरा लुफैदों नै नोंथांमोना नायनानै लादो नुहुरखाबाय नै ओमफ्राय माखासे भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ दे नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ गासैबो भिडिअखौ नायलाङोबा नुलांजोबगोन आरोखि दा सोरबा मिथिया जानो हागौ बियो बबे जायगायाव ओमफ्राय मा गामि बियो जाहैबाय बेंटल जायगा बेंटलनि चिरां होननायाव आरोखि ना चिरां डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बेंटल पारिस बियो दै रायजोफोर ओमफ्राय जाहैबाय बियो केथलिक चार्च लोगोफोर दै केथलिक चार्चनि 6 थारिखआव सभा एनुवेल सभा जानो थांगासिनो दङ बिनि थाखायनो नै नोंथांमोना नुहुरखाबाय सान्दुं दुंदों नै बारा मोजां नुवाबो जानो हागौ आरोखि ना नायनानै लादो ओमफ्राय आं माखासेखौ देखायलांबावगासिनो दङ लोगोफोर दै नायलांबानो जाबाय ओमफ्राय आंनि खावलायनाय जायहा सभायाव फैनो गोसो दं बा सभाखौ नायनो गोसो दङ एनुवेल सभा बियो जाहैबाय 6 थारिखनिफ्राय 9 थारिखसिम जागोन दा आङो भिडिअखौ देखायलांनि नायलांबाय जेब्लायबो थाबाय फ्लायनो गियान दे मयनाफोराबो थाफैनांगौ ना थाफैलायाबाबो जाया जाहैबाय सभाया दा फादारा खावलायदों बयबो थाफैनांगौ होननानै आरोखि ना बबेनिफ्राय फैदों फंबायफोर बबेनिफ्राय हा दुरिबारि थुरिबारि नै जोंहा दर नङा होमबा दे
मोजां ओमफ्राय धाम धुम देरा लुनायनि आरोखि ना धाम धुम देरा लुगासिनो दङ जोंहा नै फंबायमोना बबेनि फंबाय मालिगिटानि ए मालिगिटा दे मोजां नै जाय फाराफारि सोरबा खामि सैदों सोरबा खामि खादों सोरबा माबादों आरोखि ना इन्जुर खालामनानै जिगाबबो सोखाबाय माथो जिगाबबो सोखाजोब्बाय नै माथो थाफैखाबायबो नामा थाफैखाबाय बबेनिफ्राय बबेनिफ्राय 6 नम्बर मा गामि गामिनि नामानो 6 नम्बर ए गामिनि नामानो 6 नम्बर फाथाबारि 6 नम्बर दे जिगाब लाबोखाजोब्बाय नै मालाय माने गोजां बोथोर ना गासैबो सारिगिदिं लुखाजोब्बाय नै बेरा दे भाइफोर बबेनिफ्राय जेरुसालेमनिफ्राय दे बरिया औ কোন জায়গার পড়া হ্যাঁ মাফাই মাফাই জায়গা এ কোট মাফাই আছে মাফাই জায়গাটা কোট এ দে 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 বাহ डेन्जार बनाओ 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 माने बयबो गाजा गोमजायै मावलायगासिनो दं आरोखि ना माने सभाखौ जाफुंहोनांगौनि थाखाय बे जायगायाव थानानै 6 तारिखनिफ्राय 9 तारिखसिम जानो गोनां सभाखौ बे देरायाव थानानै जाफुंहोगोन आरोखि ना बेनि थाखायनो गोबां गामिनि रायजो राजाफोरा फैनानै बेहाय देरा लुफैबाय आरोखि दे बेवहाय देरा लुगासिनो दङ मानो होननानै बुङोबा माने गोजान गोजान जायगानिफ्राय फैनानै माबा खालामफैनो दिगदार जायो खस्थ' जायो आरोखि ना गोजाननि मानसिफ्रा बेनि थाखायनो थाफैनानै बेहाय खालामोबा मोजां आरोखि ना खस्थ'आ एसे खम जायो बेनि थाखायनो गोजान जायगानिफ्राय फैजोबनाय आरोखि दै बिसोरो गामिया इन्द्रापुर आच्छा इन्द्रापुरनि ना दे ओरै ओरै बिराद लुगासिनो दं आरोखि ना लुगासिनो दङ नै होमबा नायलांबाय थानि रायजोफोर नोंथांमोना आं देखायलांगासिनो दं बबे बबेनिब्रा बाबाफोर बबे बबेनि अगुरि गुड गुड बरिया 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 हाब बैलाय गोगोम होखाबाय हनै नांदरजों होखाबाय हनै बेहा बरियालै बार हाबनाय नंलाना नै न'आ बेबायदि होखाथारबाय आरोखि नै बिराद गिदिर लुखाबाय नै हाब डेन्जारलै बे न'आ